समर्थन बेलाय हामबाय जों दिनै तिप्रामथानि मो प्रेस मीट कायसा इशुनो दैनो ख्लाय दङ फाइनाय 5 तारिख मार्च 2021 फ्राइडे विश्रामगंजो तिप्रामथानि मास गैदरिंग नाय लुकु कुथुम पांदांनाय मो पांदानो सक्सेस ख्लायनायनि बागै इतिमध्ये चिनि प्रत्येक डिस्ट्रिक्ट ब्लक लेवल कन्स्टिट्युएन्सी लेवल आमचायो मेसेज थांनानै चेंजाखा एवं मो लुकु कुथुम पांदानि उद्देश्य महाराजनि नेतृत्वे तिप्रामथा ग्रेटर तिप्रालेण्डनि दाबी उत्थापन ख्लायका मो दाबी नतयै चिनी समर्थक रखबाय केंद्रीय सरकारनि नजर तुबुनान बागै जों मो मास गैदरिंग ख्लाय दङ नरक शिव त्रिपुराओ ब्रु सेटलमेंटनि जे इश्यू केंद्रीय सरकार राज्य सरकार एवं ब्रु लीडरशिप महाराजनि प्रेजेंस जे एग्रीमेंट दंमानि बनो जाय जायखि ख्लायजाथों बबो जों आबुनि दाबिते मो मास गैदरिंग दं निर्वाचन फाइगैनो त्रिपुराओ उग्रपंथी आजाई भाइयो उग्रपंथीनि बुमुं रुबै चिनी तिप्रासा चाराय रत्न विरोधी दलनि समर्थक रमजागो अमनगो स्टप मा खायनाय मो दाबिते फाइनाय 5 तारिख मार्च शुक्रवार दिन विश्रामगंज वो जों चिनी मास गैदरिंग ख्लायनाय एवं वो मास गैदरिंग फाइनाय एडीसी निर्वाचन तिप्रामथानो समर्थन ख्लायदि एने आपिल ख्लायनायनि बागै महाराज ते तिप्रामथानि नेतृबृंद आरो उपस्थित दंनाय एवं पाशापाशि चिनी जे एलाय चिनी पार्टनार आईपीएफटी बरंनोबो जों कबकनाय मो मास गैदरिंग फाय अंशग्रहण खायनायनि बागै बरंनि लिडार रखनोबो जों चिनी और प्रिपारेटरी कमिटी चंजागनाय तिप्रामथानि अ प्रिपारेटरी कमिटी जों सिद्धांत नाहरनाय बरंनि खरगनि नेतृबृंदनो सम्मान रुबै मंच जों रिंनाय बक्तृताबो रेडिनाय जेभाबे बरं थांनाय जे मास गैदरिंग चिनी महाराज एवं चिनी नेतृबृंदनो सम्मान रुबै बरंबो बक्तृता रेखा जोंबो इक्वेलि बरंनि पार्टिसिपेशन सहयोगिता जों नायनाय चिनी तिप्रामथानि समर्थक रक थांनाय 24 तारिख खादुम खाजा ख्लायनो आईपीएफटी बाय लोआजिजाक अ जनसभानो सक्सेस खायका एवं चिनी मो जनसभानोबो बरक सक्सेस खायनाय बरक सामुं दांनाय जोंहाबो आपिल नारायण